मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दैबाना लोमसाव जानाय गामिफोरखौ नायगिदिंहैदों। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय रामदन दिखारि गामि पन्चायत उलुनि जामुगुरि बायदि बायदि खमैबो 15 गामिया गोबाव सम जुब जुब अखा हानायजों लोमसाव जानानै दं। मख'नो गोनांदि गोबाव सम जुब जुब अखा हानायजों लोमसाव जानानै थानाय गामिफोरखौ मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहारारि बड'सा ब्रह्म आरो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोजां गसाइ नार्जारि, गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मथुराज मोसाहारि, गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बायदि बायदि बिबाननि मावथिफारिया बिथांमोनहा दैबानाजों लोमसाव जानाय गामिफोरखौ नायगिदिंहैनानै खौरां बिजोंनि गेजेराव खोब दुखु फोरमायदों। दिनै जनाय आरो गेजेर जनायाव आङो एसे दै लोमजानाय जायगाफोरखौ गिदिंनानै नायदों। दा बेवहाय जनायावबो नायबाय आरो गेजेर जनायावबो नायबाय। दा बेवहाय मोननैयावबो नायबाय, माने जोंनि गामिफोरनि थासारिया माने दैजों लोमजानानै जि गाज्रि अबस्थायाव जानानै दङ। दा बेवहाय आं गिदिंनानै नायनायाव माखासे थासारिफोरखौ नुदों, जेराव जों गामिनि मानसिफोरा जों माखासे माइ गायदोंमोन। माइया बर' माइ खेथि खालामनाय, दा बेफोरो सोरनाबा 20 बिगा 30 बिगा दैनि सिङाव गोदोनानै सेवजोबनानै दं। बिथांमोनहा बेखौ एसेबो बोखांनो मोनाखै। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय, दा दैज्लांनि सम, बिथांमोनहा खोथिया फोनाय, बे खोथियाफ्रा दैयाव गोदोनानै फलबजों गाज्रि जाजोब्बाय। आरो गायनायनि जेबो आरो गुबुन माबा गैया, राहा गैया। आरो गुबुन मानसिफ्रा माखासेफोरा माइ गायदोंमोन। दा माइयाबो दै लोमसावनानै फलकजों फबजोब्बाय, माबा हाग्राजों फबजोब्बाय। सोरनिबा मोसौ बोरमा खानो उसुबिदा जाबाय, सोरनिबा न'आवनो दै हाबबाय। दा थिग बेबायदिनो माखासे गुबुन ओनसोलफ्राव, गुबुन गामिफ्राव गुबुन थासारि, बहाबा हा खुरखानाय, बहाबा दै लोमसावनाय, बेफोर जागासिनो दङ। दा बेवहाय आं बेखौ मोनसे खावलायनो लुबैदों। आं मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै, जिहेथु जोंनि बर' ओनसोलफोराव गोबां जोंनि बर' फिसाफ्रा दुखु खस्थ' सैनानै दिनै दैबाना लोमजानानै दं। दा बेवहाय जोंनि माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोनहा जि एसे हायो बयबो नायफैलायनांगौ आरो अनसायहरनांगौ, अनसुंथाइ हरनांगौ। दा बेखौ आं खावलायबाय। जिहेथु जोंहा बेयाव थानाय गामि ओनसोलाव थानाय जि जोंनि बर' फिसाफोर, बिथांमोनहा दुखु खस्थ'नि गेजेराव दं। दा बेनिखायनो बिथांमोनहा नैबे रिलिफ हरनायनि बेब'स्थाखौ जा खालामना होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन। दिनै गंफ्रोमबो गोबांथार बर' गामिया दिनै माखासे जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दिनै न' बां गासिबो लोमजोबनाय अबस्था नैबे समाव जोङो नुनो मोनदों। जों दिनै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों दिनै नै उलुनि जामुगुरि, लंका, मलान, बिष्णुपुर, जों बेखिनि जायगाखौ जों दिनै गिदिंबाय। आरो गेजेर जनाय दख'रानि सिङावनो थानाय मेसाखि सापरि, ओरै मेसाखि ओनसोल हिसाबै गं 13-14सो गामि दिनैसिमबो दासिमबो लोमसावनानै दङ। आरो फाख्रिगुरि, ओरै बदलपुर, बेफोर गामियावबो लोमसावनानै दङ। दिनै मोसौ मैसो अमा दाउ फिसिनो थाखाय गोबांथार उसुबिदा जानानै दङ। नाथाय दिनैसिमबो नैबे थासारिखौ दिनै माखासे गोजौनि दैदेनगिरिफोर दिनै नुनानैबो, जेरै नोङो नै दा जोंना बर' कसारि अट'नमास काउन्सिल थाबाय, MEC थाबाय, पन्सायत थाबाय, आरो बिटिआर सरखार थाबाय। दिनैसिमबो नैबे जोंनि लोमसाव जानाय जा ओनसोलनि थासारि, जोंनि बर' हारि बा गुबुन हारिफोरनि जा नैबे थासारियाव जों नुनानै जों दुखु मोनो। दिनै जोङो खावलायगोन रायजोनि जानानै, जाहाथे नैबे जा थासारि जानानै दङ, दै लोमसाव जानायनि न' बां लोमजानाय जिथु थासारि, बे थासारिखौ फैनानै नायफैयो। आरो हाजासे रायजो राजाफोरखौ सहाय खालामनो थाखाय जों दिनै रायजोनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों।
बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।